दिनैनि बे मुसलपुरनि बे गेवलां फोथाराव बेयाव जथुमनाय हांखोनि फायथि आरो बड' साहित्य सभानि बर' थुनलाइ आफादनि मोनसे समनि गोख्रों आफादगिरि रामदास बसुमतारीनि गोसोखांथियाव खुंनाय बे हाबाफारिनि मासिगिरि आरो थुनलाइ आफादनिबो आफादगिरि बिथां डक्टर सुरत नार्जारी बिथांजों लोगोसे जोंनि आंगोनि मिनिस्टार आरो थुनलाइगिरि इउजि ब्रह्म दिनैनि बे गोसोखां सानजों लोब्बा लाखिनानै खुंनाय बे गेवलां सावराय मेलखौ बेखेवलांनाय थुनलाइ आफादनि सासे गोख्रों मावथि मोनसे समनि नेहाथारि आरो लेङाइ आफादगिरि बिथां मोसाहारि आरो जौसाङाव थुनलाइ आफादजों लोगोसेयैनो गुबुन गुबुन आफाद थुनलाइ आरो गुबुन गुबुन गौथुमफोरनि बेयाव दैदेनगिरि बिथांमोन दं आरो বিভিন্ন সংগঠনৰ प्रतिनिधिসকল আছে নেতৃবৃন্দ আছে आरो गाहायावबो जोंहा गोबां बै हालामनि बाक्सा बरपेटा बा खाथि खालानि जिल्लाफोरनिफ्राय फैनाय थुनलाइ मोजां मोनग्रा हारि मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोन दं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ जासिहरबाय। दिनै हांखोनि साहित्यि रामदास बसुमतारी बे बिथांनिखौ बेखेवनानै होनाय जाबाय। बेखौ बेखेवनाय जादों गोसोखां सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै दिनै 15 सेप्तेम्बर लिरनाय दं खिन्थु आगोलनि तारिखनि खोमा एसे पस्टपन खालामदो सार बे इलेक्सननि समनि तारिख जायखिजाया दिनैनि बे हांखोनि फायथि रामदास बसुमतारी बे बिसम्बिखौ बेखेवनाय जाबाय आरो बे बिसम्बिखौ समायनायै बेयाव सुजुदों सुजु आफादा आरो बेयाव गोबांनि बेयाव लिरनायफोर दङ नोंथांमोना बेखौ आखायाव गोलैनाय लोगो लोगो फरायनानै नायनो हागोन आरो बिनि गेजेरजों हांखोनि फायथि रामदास बसुमतारीया थुनलाइनि फारसे थुनलाइ आफादनि फारसे आरो बर' थुनलाइनि जिथु सांगठनिक बिथिं बर' थुनलाइ आफादखौ मोनसे गोख्रों जौसां महरै थुनलाइनि मोनसे आफाद महरै गौथुम महरै गायसंनायाव मा रोखोमै बिथाङा बिबान बानस'दोंमोन बे बाथ्राफोरखौ बे लिरनायनि गेजेरजों मिथिनो मोनगोन। नाथाय आं मिथिनायाव बिथाङा थुनलाइ आफादनि बिबानगिरिल' नङा थुनलाइ आफादनि आफादगिरिल' नङा बिनि अनगायैबो बिथाङा गिबियावनो सासे फोरोंगिरिमोन। बिथाङा फोरोंगिरिमोन गाहाय फोरोंगिरि बे बिथांनि मोनसे गुबै सिनायथि आरो फोरोंगिरि महरै बिथाङा गोबां फरायसाफोरखौ गोबां बेचनि फरायसाफोरखौ सोलोंथाइ होलांदों आरो बे सोलोंथाइ होनायनि गेजेरजों बिथाङा मोनसे जेनेरेशनखौ दैदेनलांदों। बिथांमोननि जिउखौ दानायाव बिथाङा गोबां बिहोमा होलांदों बिफाव लालांदों आरो बेनि अनगायै बिथाङा मोनसे गोख्रों बिफावआ जाहैबाय बिथाङा सासे सानसुमै लिरगिरिमोन। इन्टेलेक्सुयेल माबा गोनां सासे सानसुमै लिरगिरिमोन। बिथांनि लिरनायफोराव जों मिथिनो मोनो फरायनानै जों नुनो मोनो जे बिथाङा बर'यै लिरदोंमोन बर' रावै बर'नि अनगायैबो गुबुन राव इंराजि असमिया गुबुन रावैबो लिरदोंमोन। मानोना जों मिथिगौ जोंनि जायफोर दैदेनगिरि जायफोर लिरलांदों बे लिरलांनायफोरा बिथांनि अरिजिनेल साननायनि थाखाय होननानै बुंनो हायो। बिथाङा गाव अरिजिनेलि क्रिएटिभ नोजोरजों नायनानै साननानै बिथाङा लिरलांदोंमोन बाथौआ मा जानांगौ बेखौ बिथाङा गाव नोजोरजों
बिजिरलांदोंमोन बै समनि गुदि समनि लिरगिरिफोरनि गेजेराव बिथांखौनो रामदास बसुमतारी बिथांखौनो आं सासे होननानै सानो आरो बै समाव दिल्लीयाव थानाय गबिन्द बसुमतारी बिथाङाबो बाथौनि सोमोन्दै इंराजियावनो गोबां बाथ्रा लिरलांदों आरो बिनि उनावथ' जोंनि जायफ्रा बाथौजों लोब्बा गोनां बाथौजों नांथाबनानै थानाय जायफोर बाथौनि फोसावगिरि बिजिरगिरि बिथांमोना आसलते बर'आव लिरो बिथांमोना खिन्थु बाथौ फिलसफिनि सोमोन्दै बाथौनि सानथौमोननि सोमोन्दै जुदि जों बेखौ जुदि जों गायसंनांगौब्ला बेखौ जुदि गनायथि होनांगौब्ला बेखौ जों बर'ल' लिरबा जानाय नङा असमियाव लिरनांगोन हिन्दी इंराजि बे मोनफ्रोमबो रावाव जों लिरनानै फोसावनांगोन आरो बे बिथिङाव जों आं रामदास बसुमतारी बिथांनिफ्राय जों सोलोंनांगौ होननानै आं सानो गतिके दिनै बेबायदि बिसम्बिनि गेजेरजों जों नायनांगोन जे जों बिथांनि बिहोमाखौ बिथांनि थुनलाइनि बिथिङाव बिथांनि बिहोमाखौ बाथौनि बिथिङाव बिथांनि बिहोमाखौ जों मा रोखोमै जों गोदानै जों नायफिननो हायो माबोरै गोदानै जों पुनर्मूल्यान खालामनो हायो मोनसे समहालागै जों नायबाय खिन्थु दहाय मोसाहारि बिथाङा बिजिरसंनायनि गोनांथिनि बाथ्राखौ बुंदों आथिखालावथ' बर'नि गोबां लिरगिरिफोरनि सोरजिथाय लिरनाय खन्थाइ मेथाइ सल'मा थुनफावथाय बा बिथांमोननि कन्ट्रिबिउसन गुबुन फिल्डआव बिथांमोननि कन्ट्रिबिउसनखौ लानानैबो दा बिजिरसंनाया जागासिनो दं जोंनि गेजेराव बर' फरायसाफोरा बे खामानिखौ मावगासिनो दं बिजिरसंगिरिफोरा निस्सय जायफ्रा बाथौनि सोमोन्दै बर' थुनलाइनि सोमोन्दै जायफ्रा बर' थुनलाइ आफादनि जा भूमिका बर'नि राव थुनलाइ जौगानायाव हारिमु जौगानायाव थुनलाइ आफादनि बिहोमा बेनि सोमोन्दै सोरबा जुदि बिजिरसङोब्ला बिथांमोना गुबुन आफादगिरिनि मावफारियाव गुबुन आफादगिरिफोरनि माबायाव समाव आफाद दैदेननाय समाव मा रोखोमनि अरिजिनेल रोखोमनि खामानि मावनाय जादोंमोन अरिजिनेल रोखोमनि कन्ट्रिबिउसन होलांदोंमोन खायफा गोबाङानो गाव समाव मोनफा बेलेग पलिटिकेल माबायाव गुबुन रोखोमनि माबाफोर फैयो रेसपन्सिबिलिटि फैयो गुबुन रोखोमनि जों स्टेप लानांगौ जायो डिसिसन लानांगौ जायो गतिके बेनि गेजेरजों जों नुनो मोनो जे बै दैदेनगिरि बिथाङा आफादगिरि बिथाङा गावनि टीमखौ लानानै मा रोखोमै बै समनि थासारियाव बिथाङा मा रोखोमै अरिजिनेल कन्ट्रिबिउसन बै आफादनि फारसे बिथाङा होलांदोंमोन बेबो मोनसे नायनो गोनां बेनो जाहैबाय गौथुमारि महरै खिन्थु थुनलाइगिरि महरै बिथांनि थुनलाइ सोरजिनायनि जे क्रिएटिभिटि जों बेखौबो नायनो हायो बिथाङा खन्थाइबो लिरलांदों बिराद गोबां खन्थाइ लिराखै खम खन्थाइ लिरदों बे खन्थाइफ्राबो खिन्थु गोजौ इन्टेलेक्सुयेल आरो फिलसफिकेल सान्थौमिनजों बियो माबानाय बिथांनि खन्थाइफोराबो गोथौ इन्टेलेक्सुयेल आरो फिलसफिकेल बे दर्शननि माबाखौ जों नुनो मोनो बेफोरावबो जों गतिके बेफोरखौ लानानैबो जों बिजिरसंनांगौ दङ आरो दहाय गोलावै बिथाङा बुंलांबाय जे बिथांनि मेइन कन्ट्रिबिउसनानो जाहैबाय जे बिथांखौ जिहेतु जों हांखोनि फायखि होननानै मुं होबाय गतिके बर'फोरनि जिथु हांखोनि सोमावसारनाय रमान हांखोनि सोमावसारनाय आरो रमान हांखोनि सोमावसारनाय होननानै बुङोब्ला बे मोनसे जारिमिनारि मोनसे सम जोंनि थाखाय मोनसे हिस्टरिकेल मोनसे सम आरो बे एकेबारे बिराद जेथो गोनां सम जों मोनसे रमाननि थाखाय जों आन्दलन खालामदोंमोन जिउ गारदोंमोन नाथाय हरखाब जों रमानखौ गारनांगौ जाबाय बेनिफ्राय जों देवनागरिखौ जों गनायबाय गतिके बे मोनसे क्रिटिकेल सम नट अनलि जारिमिनारि बे मोनसे जोंनि थाखाय मोनसे क्रिटिकेल सम आरो बे क्रिटिकेल समाव बिथाङा बर' थुनलाइनि आन्दलनखौ बर' थुनलाइनि मुभमेन्टखौ थुनलाइ आफादनि मुभमेन्टखौ बिथाङा मा रोखोमै कन्ट्रलाव लाखिनानै बिथाङा मा रोखोमै बर' हारिखौ जौगालांहोदोंमोन बिथाङा थुनलाइल' नङा थुनलाइ आफादल' नङा गुबुन आफादफोरनि
मददजों बे खामानिखौ मावफुंनो हादोंमोन मावफुंलांदोंमोन गतिके बे मोनसे बिथांनि गुबै मोनसे बिथांनि बिफाव बिथांनि रल बेयाव मा रोखोमनि बिथाङा रल लादोंमोन जों बे बाथ्राखौ बेनिफ्रायनो मिथिनो मोनो गतिके आं गोलावै बुंनो थाङा आरो बुंथिगिरि बिथांमोन दङ जे दिनैनि बेबायदि समाव बर'फोरनि मोनसे राजखान्थियारि समाव राजखान्थि मानेथ' गुबुन गुबुन समाव नुबाय थायो बिसायख'थिनि सम बा बिसायख'थि बा बेलेग बेलेग सम जों नुयो अलखदनि बाथ्राखौ गतिके बै समाव जों मा रोखोमै जों हारिया थुनलाइ आफादनि दैदेननायाव बा गुबुन गुबुन आफादनि दैदेननायाव जयै जों मा रोखोमै जों सिगांलांनो हागौ सिगांलांनांगौ बे बाथ्राफोरानो साननांगौ बाथ्रा आरो इयुनाव जोंनि थुनलाइ आफादा मा रोखोमै बिथां रामदास बसुमतारीनि बिथांनि जायफोर मावलांनाय बिनिफ्राय थुलुंगा लानानै जों इयुनफोराव जों मा रोखोमै सिगांलांनो हायो फैगौ समफ्राव बै समनिफ्राय रामदास बसुमतारीनि समनिफ्राय 1970s 1980s बेनिफ्राय जों दा गोबां सिगांलांबाय फ्राय 50 बोसोर देबनागरि नाजावनाया फ्राय 50 बोसोर जानोसै जाबाय खोमा माने जासिगोन गतिके 50 बोसोराव देबनागरिया थारमाने जोंनि बर'नि स्क्रिप्ट नङामोनब्लाबो बर'नि हांखो बर'नि स्क्रिप्टआनो फ्राय जाबाय होनना बुंजायो जों बर' देबनागरियावल' लिरो आथिखालाव अबयसे जों गोदान जेनेरेसना जों मबाइलाव बा समाजारि बिजोङाव हयथ' जों बेलेग बेलेगैबो लिरो इंराजि माबा बाहायनानै लिरो खिन्थु जोंनि सेबखांनाय थुनलाइ महरै लिरोबा सेबखाङोब्ला जों देबनागरिजोंनो जों लिरो सेबखाङो गतिके बेयो जोंनि मोनसे गनायजानाय एक्सेप्टेड बेयो मोनसे हांखो स्क्रिप्ट बेयाव जेबो गोनो गोथो गैया गतिके दिनैनि सानाव फिन आरोबाव खनसे बिथांनि फारसे हांखोनि फायखि बिथां रामदास बसुमतारीनि जाफोर बिथाङा बिहोमा होलांबाय बेखौ गोसोखांनानै बिथांनिसिम आरोबाव जों बिथांनिसिम जों खुलुमनायखौ सिबिनायखौ जों बावहरबाय आंबो दिनै आंनिफ्राय पार्सनेल माबानिफ्राय बिथांनिसिम दिनैनि बे सानाव खुलुमनायखौ जासिहरबाय आरो बिथाङा मावफुंलांजोबनो हायो जायफोर खामानि थालांबाय बेखौ हयथ' बे ट्रास्टनि गेजेरजों फोथायपुंजिनि गेजेरजों बेखौ मावफुंलांनो जों नाजानांगोन बिथांनि जायफोर सेबखांजायै जायफोर दङ सोरजिथायफोर दङ बिजाब लिरलांनाय आर्टिकेलफोर दं खन्थाइ बा बायदि रोखोमनि सोरजिथायफोर दं बिथांनि लेक्चार बा भाषणफोर दं बेखौ लानानैनो हयथ' जों बिथांनि जों कमप्लिट वर्क्स बिथांनि साननाय बा बिथांनि मावलांनाय खामानिखौ गासैखौबो बुथुमनानै बिथांनि लाइफ एन्ड वर्क्स बिथांनि फिलसफि बेजों लोगोसे बिथांनि जायफोर क्रिएटिभ सोरजिलु लिरनायफोर गासैफोरखौ बुथुमनानै ज' खालामनाय जों मोनसे कमप्लिट वर्क्स रामदास बसुमतारी बिथांनि हांखोनि फायखि रामदास बसुमतारी बिदि रोखोमनि जों साननो हायो बे ट्रास्टनि गेजेरजों आरो ट्रास्टनि सोद्रोमा आरो बर' थुनलाइ आफादनि कलाबरेसननि गेजेरजों ज' साननाय आरो मावनायनि गेजेरजों जों बेखौ मावफुंनो हायोब्ला दिनैनि बायदि बे हाबाफारि खुंनायनि साक्सेसआ हाबाफारि खुंनाया जे एखेबारे जाफुंसार जादों बेखौ जों हमदांनो हागोन आंनि फालनिफ्राय आं सुंद'यै बेखिनिखौ बुंबाय आरो आंखौ हांख्रायनानै लाबोनानै दिनैनि बे हांखोनि फायखि रामदास बसुमतारी बिसम्बिखौ बेखेवनो जे खाबु होबाय आरो बिथांनि फारसे हांखोनि फायखिनि फारसे दिनै खुलुमनाय बावहरनो थाखाय जि खाबुखौ होबाय बिनि थाखाय साबायखर बावबाय आरो बयनिसिमबो आंनि खुलुमनाय सिबिनाय जासिहरनानै आंनि सुंद' बुंनायखौ एसेयावनो बेखेवबाय आरो बे फायखिखौ बेखेवनाय जाबाय होननानै फोसावबाय गोजोन्थों।